खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 6 नबेम्बर 2025 गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोर सांग्रां थानांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै हा एबा जायखिजाया सम्पथियाव रां थिसननाया नोंथांनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। बेफोरबायदि थिरांथाफोरखौ जेसेबां हायो एसेबां गोजानाव था। गावनि रोंग'थिखौ दिन्थिनायनि खाबुफोरा दिनै नोंथांजों थागोन। बे राशिनि मानसिफोरा दिनै गावनि थाखाय गोबां सम मोनगोन। नोंथाङा बे समखौ नोंथांनि लुबैनायखौ जाफुंहोनो, बिजाब फरायनो एबा नोंथांनि मोजां मोनजानाय देंखोखौ खोनासंनायाव बाहायनो हागोन। दिनै नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनि सावस्रिनि थाखाय नारसिनजानो हागौ। वृषभ राशि। दिनै नोंथाङा रांखान्थि सामलायनाय आरो रां दोनथुमनायनि सोमोन्दै गावनि नखरनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानो हागोन आरो बेफोरखौ नोंथांनि सानफ्रोमबोनि जिउआव बाहायनो हागोन। नोंथांनि थासारि आरो नोंथांनि गोनांथिफोरखौ बुजियो, जाय नोंथांनि खाथि लोगोफोरजों बायजोआव थां। मोजां मोनज्लायनाय जिउआ दिनै नोंथांखौ बोर होनाय बादि नुदों। जुदि नोंथाङा गोबां साननिफ्राय खामानियाव जुजिगासिनो दं, अब्ला बेयो थारैनो मोनसे मोजां सान जागोन। माखासे रंजानाय आरो रंजानायनि थाखाय मोजां सान। नोंथांनि जिउ लोगोरिनि इसिङारि समायना-रमायना दिनै ओंखारगोन। मिथुन राशि। मुखुब सम थासेयावबो सावस्रिया मोजां थागोन। फालांगियाव मुलाम्फा मोननाया दिनै गोबां फालांगिरि आरो फालांगिरिफोरनि मोखांआव गोजोननाय लाबोनो हागौ। बिसिनि हाबायाव नोंनि आखाय होनाया बिखौ रागा जोंहोनो हागौ। रागा जोंनायनिफ्राय बारग'नो थाखाय बिनि गनायथि ला। दिनै नोंथांनि लांदां समखौ न'खौ साखोन-सिखोन खालामनानै बारहोनो हायो। जिउआ थारैनो गोमोथाव जायो जेब्ला नोंथांनि लोगोरिया थारैनो जोबोद मोजां। नोंथाङा दिनै बेखौ मोनदांथिनो थांगासिनो दं। कर्क राशि। सिगांनि खामानिफोरनिफ्राय जाफुंसारनाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोयो। रांनि मुलाम्फाया नोंथांनि मिजिंनि थाखाय जानाय नङा। न'आव फोरबोनि आबहावाया नोंथांनि टेनसनखौ खमायगोन। दिनै नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन आरो नोंथांनि बिगोमायाबो नोंथांनि दावगानायजों खुसि जागोन। फालांगिगिरिफोराबो दिनै फालांगियाव मुलाम्फा आर्जिनो हायो। नोंथाङा मोनसे मोजां सान, मोनसे गोसो गोनां लाइसि एबा सल'मा फरायनानै हगारनो हायो। नुदों दि नोंथांनि लोगोरिया दिनै जोबोद मोजां मुडआव दं। नोंथांनि खालि बेखौ नोंथांनि हाबा जानाय जिउनि साबसिन सान बावनाय बिखौ मदद खालामनांगोन। सिंह राशि। फिसा-फिसा बाथ्राफोरखौ नोंथांनि गोसोआव जेबो जेंना दाखालाम। नोंथाङा कमिसन, मुलाम्फा एबा रयेल्टिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि खुदियानि बान्था होनाय हाबाफारियाव हांख्रायहरनाया गोजोननि फुंखा जागोन। नोंथाङा नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनाय नुनो मोनगोन मानोना बेयो नोंथांनि मिजिंथिनायफोरखौ जाफुंहोनो हायो। नोंथाङा माबा मोनसे गिदिर खामानिनि बाहागो जागोन जाय नोंथांनि बाख्नायनाय आरो बान्थाफोरखौ देरहागोन। जुदि नोंथाङा शपिंनि थाखाय थाङो, अब्ला बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथां आरो नोंथांनि जिउनि लोगोरिजों जोबोद गोथौवै गोसोआरि रमान्टिक रायज्लायगोन। कन्या राशि। नोंथांनि सावस्रि आरो गोहो संरैखा खालामनाय हुदाया नोंथांखौ जोबोद मुलाम्फा होगोन मानोना नोंथाङा गोलाव दावबायनायाव थांनो थांखि लादों। मुखुब समनि गेजेरावबो नोंथाङा मेंनायखौ गोरलैयैनो सहायनो हागोन। नोंहा थाब रां आर्जिनो लुबैनाय थागोन। नोंथांनि हेफाजाबनि गोनांथि जानाय लोगोफोरनाव थां। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन मानोना नोंथांनि अनजालुआ नोंथांखौ जोबोद गोजोननाय होनाय नुनो मोनो। दिनै नोंथाङा बै गासैबो खामानिखौ मावनो लुबैयो जायखौ नोंथाङा उन्दै समाव मोजां मोनोमोन। बे साना नोंथांनि हाबा जानाय जिउनि साबसिन सानफोरनि गेजेराव मोनसे जानो हागौ। तुला राशि। नोंथांनि मिजिंआ मोनसे धोनि, गुरै मोदोमनाय आरो जोंनाय बिबार बायदि खिलिगोन। हरखाब थिरांथा दाला, जुनियायै जेब्ला गाहाय राङारि सौदाफोरनि सायाव सावरायगासिनो दं।
गावनि मोजां मोनग्रानि गोसोआरि दाबिफोरखौ नागारनो नाङा। खामानि आरो न'आव नारसिननाया नोंथांखौ गुसुं आखु होनो हागौ। दिनै नोंथाङा टिभि एबा मबाइल सावथुन नायनायाव ओरैबायदि मुखुब जानो हागौ दि नोंथाङा नोंथांनि गोनां हाबाफोरखौ मावनो बावगारगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि बाहागिफोरा नोंथांनि जुलिनि गोजोन गोरोबलायनायखौ हेंथा होनो हागौ। वृश्चिक राशि, नोंथाङा गावखौ सरासनस्रानिख्रुइ बाङाइ गोहोजों मोनगोन। उफ्रा खामानिजों गावखौनो बांद्राय नारसिन दाखालाम। दसे जिराय आरो गुबुन साननि थाखाय लोगो हमनायखौ थि खालाम। जायफोरा दिनैसिम नाङा-फाङा गावनि रांखौ बाहायबोगासिनो दंमोन, बिथांमोनहा दिनैनिफ्रायनो गावनि खामानिफोरखौ दबथायनांगोन आरो रां दोनथुमनायखौ जागायजेननांगोन। दिनै खामानियाव बयबो नोंथांखौ मोजां मोनगोन आरो हेफाजाब होगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ थि समाव फोजोबनाया जेबो नङा, मानोना बेयो साननि जोबनायाव नोंथांनि गावनि थाखाय मोनसे खथा होयो। दिनै नोंसोर गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय थोजासे अननाय मोनगोन। धनु राशि, दिनै नोंथाङा हमदांनो हागोन दि नोंथांनि अनजालुआ नोंथांखौ बेसेबां मोजां मोनो। बायजो फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै लुबैनाय फिथाइ मोनगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बेनि गेजेरजों बे राशिनि खामानि मावग्रा राशिफोरा दिनै खामानि थिलियाव गावनि रोंग'थिखौ आबुङै बाहायनो हागोन। दिनै गोबां जेंनाफोर थागोन, जायफोरखौ थाबैनो नोजोर होनायनि गोनांथि दं। दांनाय, खुदुमनाय, आलिंगन खालामनाय, हाबा जानाय, जिउआव मोनसे जुनिया ओंथि दं। दिनै नोंथाङा बेखौ मोनदांनो थांगासिनो दं। मकर राशि, दिनै नोंथांनाव थोजासे सम थागोन, बेनिखायनो गावनि मोजां सावस्रिनि थाखाय गोलाव थाबायनो थां। जायफोरा टेक्स खावनाय खालामो बिसोर दिनै गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेनिखायनो नोंथांखौ बेफोरबादि खामानि मावनाया होनना बोसोन होनाय जायो। जिउनि लोगोरिया थांखु सोबनायनिफ्राय उदां जानो थाखाय थुलुंगा होगोन। गुबुन गाज्रि हुदाफोरखौबो नागारनायनि बेनो मोजां सम। नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोरिनि ससियेल मिडियानि सिगांनि माखासे स्टिचफोरखौ नाय। नोंथाङा मोनसे समायना सरप्राइज मोनगोन। दिनैनि साना नोंसोर गासैनिबो थाखाय जोबोद सांग्रां आरो गोबां समाजारि सान। मानसिफ्रा नोंथांखौ बोसोन होगोन आरो नोंथांनि खुगानिफ्राय ओंखारनाय जायखिजाया बाथ्राजों गनायगोन। दिनै नोंथाङा मिथिगोन दि नोंथांनि जिउनि लोगोजों थानाय माबादि मोनो। कुम्भ राशि, दिनै रां खहा जानायनि सम्भाबना दं। बेनिखायनो नोंथाङा लेनदेन खालामनाय समाव एबा जायखिजाया डकुमेन्ट सागान होनाय समाव सांग्रां थानांगोन। नोंथांनि गियाननि लुबैनाया नोंथांखौ गोदान लागो बानायनायाव मदद होगोन। मोजां मोनलायनायनि देंखोखौ बिसोर खोनायो जाय बेयाव अरायबो थायो। दिनै नोंथाङा बै देंखोफोरखौ खोनागोन जाय नोंथांखौ बे संसारनि गासैबो मेथाइफोरखौ बावगारगोन। नोंथांनि बासआ दिनै नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। जुदि नोंथाङा हाबा जाबाय आरो गथ'फोर दं, अब्ला नोंथाङा बिसोरनो थोजासे सम होनो हायैनि थाखाय बिसोरो नोंथांनिसिम अजद होनो हागौ। नाथाय दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोरिनि मोनसे गोमोथाव महरखौ नुनानै गोमोथाव जानो थांगासिनो दं। मीन राशि, दिनै खामानि थिलियाव नोंथांनि जायखिजाया गोजाम हाबाखौ बाख्नायनो हागौ। नोंथांनि दिन्थिफुंनायखौ नायनानै नोंथाङा प्रम'शन मोननो हागौ। फालांगिगिरिफोरा दिनै गावनि फालांगिखौ फेहेरनो थाखाय रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय गोनां सुबुरुन लानो हायो, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामगोन। ओरैबायदि मानसिफोरजों लोगो जानायखौ हेंथा खालाम। दिनै नोंथाङा मिथिगोन दि सासे मोजां जिउनि लोगोरि मोननाया माबादि मोनो।